하는 거 덮을 때 ang kanilbi tada kahit tayo naman po ite ang kasong tada sumla rabu kaya siya ma babalo ang gusto ng kamay mang tapos जोंनि गामिनि मुङा गल्डेन उलुबारि आरो नोंनि मुङा आंनि मुङा प्रदीप बसुमतारी आरो बिसिनि मुङा सनालि बसुमतारी मा जाथाय जादोंमोन जाथायाथ' दाख्लै नभेम्बर 5 तारिखै मानसिया बरमायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन गथ'खौ बुंलांदो जे आं दख'ना सोलायनो थांनि हाथायाव नों न'आवनो थाबाय था मा होननानै बिदिनो बुंनानै फाजिनो बिदिनो गथ'आबो नेयै नेयै ओंखाम गैया दै गैया बिदिनो माने जेथिया सारिता 5तासो जाबाय गथ'आ गाबबाय नालाय ओमफ्राय बिदिनो गामिनि बै न'निनो खैनाफोरमोना आंनो फन हरबाय नोंस्रा दैसा बिमाया गैया होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो बे खोन्थाहरबा आं फन जेला खालामो मबाइला सुइच अफ बिनिफ्रायनो गैया आं न'सिम मोनफाय माने फैयाखै आरो बेनिफ्राय आंबो खालि फैखाबाय थादोंमोन अरुणाचलनिफ्राय आं अरुणाचलाव खामानि मावोमोन नालाय आं लोगो मोनफैनाय जायासै आरो मानसिखौ बेनि उनाव माने थानायावबो एजार होबाय एजार होनानै बिदिनो पुलिसफोरनि खामानिखौबो बिदिनो बेसे आगबारै नेबाय थाबाय खामानिया एसे साक्सेस जागोन होननानै साननानै ओमफ्राय नेयै बिदिनो निउस पर्टेलफोरावबो होनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दा होनाय जाबाय आं दा रायजोफोरनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे दा बे सनालि बसुमतारीखौ जेरावखि थाया मानसिया दा फायनांगौ न'आव दा नेगासिनो दङ मानसिखौ माला फैयो माला मायो नेगासिनो दङ मानसिया दासिमलागै फैयाखै सोरबाफोर नुबाय बायोबा बे सावगारियाव होनाय मबाइल नाम्बार दङ बेयाव खौरां हरबानो जाबाय आं गोसोआव